गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम निसिमा दखरा एबसुनि जानानै खुलुमनाय जासिबाय जे मैया 5 तारिख आगस्ट 2023 जे बे दिनखालि कक्राझार बालागावआव थानाय जिथुनाखि सेन्ट आन कलेज बे कलेजाव 11 थाखोआव फरायनाय कयला मयला 2 नं हाथिमारा गामिनि सानसोरां नार्जारी बिथाङा हरखाबै अबथिरायै मैया रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव जों निसिमा दखरा एबसुनिफ्राय जोङो बिथांमोननि न'खरनिसिम न'खरनि गासै दुखुआव जोङो बाहागो लादों। दा बेनिखायनो हरखाबै जे सानसोरां नार्जारीनि रुंसारि जानायाव जोङो निसिमा दखरा एबसुनि जानानै गोथौ दुखु मोननायजों लोगोसे जों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव गोजोनै आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय गिबियाव अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों। दा जोङो निसिमा दखरा एबसुनिफ्राय जों बेखौनो कक्राझार पुलिस बिफाननिसिम गोख्रोङै दाबि दैखांनो जोङो आवगायदों। जिथुनाखि जि पस्टमर्टेम रिपर्ट बे पस्टमर्टेम रिपर्टखौ थाबैनो दिहुननानै जाहाथे कक्राझार डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना मेजिस्ट्रेट इनक्वायरि खालामो आरो जाथायजों सोमोन्दो थानाय गासै दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होयो आरो जों बेखौनो निसिमा दखरा एबसुनिफ्राय कक्राझार डिस्ट्रिक्ट पुलिस एडमिनिस्ट्रेशन एबा बिफाननिसिम जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों जाहाथे सानसोरां नार्जारीनि न'खरा माने प्रपार मोनसे जास्टिस मोनो आरो प्रपार जास्टिस मोननायनि गेजेरजों बिथांमोननि न'खरा अरायसम मोनसे आलो गोजोनै संसार जाफिननो हायो बेखौ जोङो हास्थायदों। दा बेनिखायनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो माने कक्राझार पुलिस बिफाना गोख्रैनो माने हमनायनि गेजेरजों गोख्रों मोनसे नायबिजिरनायनि गेजेरजों जाय जाथाया जोंनि समाजाव माने खनले खनले जाफ्लेबाय थादों बे गासै जाथायखौ जाहाथे गोख्रैयैनो नायबिजिरनानै कक्राझार पुलिस बिफाना जाहाथे जाय दायनिगिरि बिथांमोनखौ जाहाथे गोख्रैयै साजा होयो बेखौ जों निसिमा दखरा एबसुनिफ्राय माने जोङो गोख्रोङै दाबि दैखांदों। गोजोन्थों।